ओ फंबाय। उम। ए अन्थाव बाथाव बेरे सिख्लाफोरखौ माथो इदिट खालामलाबायनानै हगारो जाया नामा गाज्रि गाज्रिनो। नों नायनो गाज्रि मोनदों आरो नामा? नङा नोंसोरदि हरदों जे वाटसापाव मानो बिदि हरनांगौ? होद मा बुजि मोना रा नोंलाय। आं चाटखौनो खालामाखै मोनसेबो नों मादि आंखौ फन खालामनाय बिदि बुंखो? नोंनि भइसआलाय माथो दङ भइसआबो गाज्रि गाज्रि दं माथो। नाम नायदो नाम्बार नायदो। नोंना सोरनि दंथारो चाट नायदो नामा नायनानैसो हरनांगौ मानसिखौ बेंग्रा। मबाइल थुनो रोङा नामा नोंलाय ना फरायनो रोङा? लरग' जोगोनार बिजौ बेफारि। हा? जोगोनार बिजौ बेफारि होनदां नोंखौ। नोंलाय मा फान्थाव बेफारि बेफारि? सेंग्रा जावग्रा साइस। हा? खुसेंग्रा जावग्रा साइस होनदोंलां नोंखौ। खुसेंग्रा जावनो बायदि बायदि जावो आं। नों माबा मिथियाखै? जाग्रासो मानसिया सिलिमाला जाग्रासो खोमा। औ। ओंखायनो जानला ओमफ्राय नोंहा देहायाव मा खथि जादों नोंहा देहायाव माबाफोर माबा जादों खमिदो आं जानायाव? खमिदोंथ' आरो मा बासायालाय मा खमिदों सानजारि बासा नामा नोंसिना? अ। माथो जानला मोनला जानला मोनला होनहरलाबाय थायो भिडिअ'फोर हरलाबाय थानो थिनो माबा गाज्रि गाज्रि हरलाबाय थायो। नायदोब्रा नायदो मोजां मोनो ना गाज्रि मोनो नायदो। बुन्दु टंला बुन्दु। रिपर्ट मारै ग्रुपाव रिपर्ट मारिना हर। है खिफंला बुन्दु। ओइ इটো पार হ'ব পাৰিম ন? ঐ পানী নাই ন ইয়াতে? হা? হা? ইটো ইটো। এইটো কেম্পলৈকে যাব পাৰিম না? लकेलावलाय मा खामानिब्रा बुन्दु? हा? ओइ हिनजाव नारलाबायनाय। होथस एफा गाज्रि राव बुंनाङाब्रा बुंगोन आं। मा लकेलाव मा खामानि ना फात फात ना स्कुल गायनाय खामानि? हा? स्कुल गायनाय खामानि ना मा खामानि होनदां? ना खिन्थु माबा गैया खामानिया जेराव मोनो बेयावनो मावो। गोबोरखि गारनाय खामानि? अ अ गांसो हानाय गोबोरखि गारनाय अमानो आदार रुनाय। हैथ लकेलाव बिदि खामानि मावो? अ हाजिरा मावोलै सानसे सानसे मोनोना। अ आदसा होमबा उम। बै बाद बाखि माखासेया माने गाज्रि गाज्रि हरग्राया बिसोरो तामिलनाडु बेंगालराव थाग्रा गोजासो होमबा ना? आं मिथियादै इखौलाय। हामाना फंबाय बिदि। बिसोरबा मायाव थायो मा मा खालामो आं सिनायाबो आंबो सोरबा हरखो बिसोरनो एडमिट खालामदो आंबो डिलेटबो खालामाखै। हामाना फंबाय बिदि। नायबाय थायो। बयनिबो न'खराव मबाइलफोरखौ दाङोना बयबो मानसिया दा बेयाव बिदिखौ नुफ्लांबा मा जानांगौ एडमिट खालामबाय थानानै। हामाबा हामाब्रा नों एक्साइट जादो रिपर्ट मारिदो डिलेट खालामदो ग्रुपआ ओमफ्राय मा जाखो? हा मारिबाबो आंनि नाम्बारानो दंहैखायो मालाय एडमिट सोफिनो। मा? अ बेखौ बुंदो हा नोंसोरखौनो बुंदोंब्रा मा मबाइला खिफिनोसो नामा बुन्दु? औब्रा औ। माथो थुइ थुइ था था थुलाबाय थायो। गैलै आंना। हाजिरा मावनायजों बायना ला गिदिरफोर। खोनाबाय? फैसायानो लोंनोनो थोआ फैसाया सानसेनिया। हाब दिनै दिनै मावबाय बे दिनै मावनायखौ बे फैसाखौ सानफ्रामबो लोङो नामा जाखो? औ। बिदिबा बोरै सेंग्रा बैसोआव बिदि जाबालाय बोरै जानांगौ जाखो? हा? र' खोनायाखै? होम? सेंग्रा बैसोआवनो बिदि दिनै मावनाय दिनैखौ लोंबालाय मा फैसा जमायनो हानो नोंसोरलाय? हा? नोङो मावना खामायना मा मा बायखोब्रा आदा? आं बायनायखौ बाद दोन नोंनिखौ सोंदां नोंनि बिदि आंथ' हाजिरा मावा नालायथो नोंखौ होनदोंब्रा आं माने नोंसोरबो हाजिरा मावनानै फैसाफोरखौ जमा खालामनानै लाब्रा मानो। औ अखा हानायनि नों मबाइल थुनो मोनाखैदांलै चार्ज खम दां बेखायनोथ' फन खालामनानै रायलायगासिनो। सार्जआ खम। नामा? औ सार्जआ खम। बेनिफ्रायथ' अखा हानायखाय गोदाव सोराव मोननानै फन हरला बायदों। अ गोदाव सोराव मोननायखायनोथ' कल खालामदों बिनि थाखायथ' नोंसोरो माने बिदि बिदि खालामनाङामोन आरो एडमिट खालामलाबायनानै बिदि सोबाय थानानै गाज्रि गाज्रि बिदि हरनाङा आरोना आंबो बिदि बिदियाव आं गैया होमबाबो आंखौ सोबाय थानाङा ना। हा। बुंहरदो एडमिटारखौ। मानो थाखाय मोजां मालाय मालाय अन्थाव बाथाव सिख्लाफोरखौ नोंसोर इदिट खालामनानै हगारो बे सिख्लाफ्रा नुहैबा मा सानगोन? आंखौ बिदि खालामदो। आरो नोंखौबो इदिट खालामदों बै हायोबा नोंसोरसो खालामलायबाय थायो। जाद जादलाय नंगौलै बे मानसिया। होद थामा फंबाय मा जानला मोनलालै नोंसोरो। बिटिआर आव नोंबायदि मानसि गैलालै। आं बायदि गोजा। जानला मानला बुंग्रा। उम। जानला मोनला नङा फंबाय आं नोंखौ माने कल रेकर्ड खालामसो फन खालामदों नोंनाव मिथिबाय। अ। नोंसोर माबायदि सिस्टेमनि बेखौसो ट्रेनिं लादों नोंसोरखौ। मोजां मानसिया खालामालै आदा कल रेकर्ड गाज्रिखौसो खालामो। अ बिनि थाखायनो नोंसोर मोजां खोन्थाब्रा मानो फां फुं बेलाय। नों सिनाया बाला बिसोरनो फन खालामबालाय बोराबा नामा। मा सिनाया ग्रुपआव नोंसोर गाज्रि गाज्रि हरनानै सिनाया होनबा जायो नामा? आंखौथ' सिनाया जेनेबा ना। मा ग्रुप ना मा नाम? आंखौथ' सिनाया ग्रुपनि नाम मा नाम? नोंखौ सिनाया मिथिबाय। हा? बिदि जानाङा ना। ग्रुपनि नाम मा नाम? मा नाम ग्रुपनिया? नोंसोरसो लिरनाय ग्रुपआ नोंसोरसो दोननाय। ल।